बर' थुनलाइ आफादनि उदालगुरि सिङाव थानाय खैराबारि बे हालामाव जानो गोनां बर' साहित्य सभानि जे जथुमा बे जथुमाया फैगौ जानुवारि दाननि 20, 21, 22 जानुवारि बे खालाराव जागोन 2020 बे मायथाइयाव। बेनि थाखाय जोङो गिबिसिन खुन्थिया गायसननो थाखाय फैगौ 27 नभेम्बर खालि बे माने 2019 मायथाइनि माने 27 नभेम्बर सानखालि खुन्थिया गायसननायनि हाबाफारि लादों। बेयाव जोङो मोनफ्रोमबो हारि माहारिनिफ्राय जोङो हेफाजाब नागिरदों, सोब दल संगठननिफ्राय जोङो हेफाजाब माने लुबैदों, जाहाथे गासिबो सुबुङा लोब लोब फैनानै बेयाव हेफाजाब होफैयो। बेनि थाखाय जोङो मोनसे आरसिनिफ्राय बानजाय आफादनिफ्राय खावलायनाय थाबाय। आरो बेयाव जोङो जायगानि मुङा जाबाय मा दावहारु फोथार बे खैराबारि खाथियावनो थानाय बे माजुसुबा गामियाव बे जागोन। आरो बेनि थाखाय जोङो जोंनि आसामनि मन्त्रि मानगोनां चन्दन ब्रह्म WBTN-BC बे मन्थ्रिखौ जोङो हांख्रायनाय जादों आरो बेनि थाखाय जगाजग लाबाय थानाय जादों। हाबाफारिया बेलेग थानाय नङा, आर'ज मोनसे थागोन, मोनसे आर'ज थागोन। बे आर'ज जोबखांनायनि उनावनो बे मेन पेन्डेलनि खुन्थियाखौ गिबिसिन खुन्थियाखौ गायसननाय जागोन। बे हाबाफारियाव साफ्रोमबो सुबुंखौ बाहागो लानो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय।